बिलोफोरा हरखाबै मानो सोमजिखांगासिनो दङ? सुलुंनि बादिब्ला बोथोर सोलायनायनि जाहोनाव मुलुगनाङैनो दुंथाया बांगासिनो दङ आरो बेनि बयनिख्रुइबो बांसिन गोहोम गोग्लैनायानो हिमालयनि बरफ दैमाफोराव नुनो मोननाय जादों। बरफ दैमानि गलिनायनि जाहोनाव गिदिर बिलोफोरा सोमजिखांगासिनो दङ। बेनिखायनो रैखाथिखौ बांहोनो थाखाय गोख्रों राहा लानायनि गोनांथि दङ। बेयो सैथोदि हिमालया मुलुगनि बयनिख्रुइबो गोजौसिन हाजोमा सारिफोरनि गेजेराव मोनसे। बेयाव मोननाय गिदिर बरफ दैमाफोरा लाख सुबुंफोरनि थाखाय दैनि मोनसे गाहाय फुंखा। बबेखानि बोथोर सोलायनायनि जाहोनाव बे बरफ दैमाफोरा गोख्रैयै गलिगासिनो दङ। बियो दैनि फुंखाफोरखौ गोहोम खोख्लैगासिनो आरो गिथावना जेंनाफोरबो सोमजिहोगासिनो दङ। बिजिरसंनाया दिन्थिदों दि हिमालयाव सोमजिनाय बरफ दैमानि बिलोफोरा अरायसम देरसिन जालांगासिनो दङ, जाय जायखिजाया समावनो बेरफ्रुनो हागौ आरो गोबां खहा खालामनो हागौ। बिगियानगिरिफोरा बांसिनै जिंगासिगासिनो दङ मानोना बरफ दैमाफोराव बे मिथिंगायारि सोलायनाया आबहावाजों लोगोसे सुबुं थाग्रा खुलिफोरनि थाखाय मोनसे मख'जाथाव खैफोद लाबोनो हागौ। भारतारि रांखान्थियारि नोजोर होग्रा फार्म सोहरा टेक्न'लजिसनि बादिब्ला हिमालयनि बरफ दैमाफोरजों दाजानाय बिलोफोरा गिख्रंथाव महरै बांगासिनो दङ। मख'नो गोनांदि 1990 मायथाइनिफ्राय हिन्दुकुश, काराकोराम हिमालय ओनसोलफोराव बरफ दैमानि बिलोफोरनि ओनसोला 10% बांसिन जादों। गंगा सेरफाङाव बिलोफोरनि अनजिमाया 22% बांदों। इन्डिया टुडेआ बिजिरसंनायखौ मुंख'नानै मोनसे रिपर्टआव फोरमायथिदों दि ग्रहसा बिजिरनायनिफ्राय मिथिनो मोननाय जादों दि सिन्धु, गंगा आरो ब्रह्मपुत्र दैमा सेरफाङाव 33,000नि बांसिन बिलोफोरनि अनजिमाया बांलांबाय थादों। इसर'नि रिपर्टनि बादिब्ला 1983 मायथाइनिफ्राय हिमालयनि 27% बरफ दैमानि बिलोफोरा अरथायाव बांदों, जायनि गेजेराव 130 बिलोफोरा भारताव दङ। बिगियानगिरिफोरा बुङो दि मुलुग दुंखावनायनि जाहोनाव बिलो सोमजिनाया दायो 5,500 मिटारनि बांसिन जौथायावबो जागासिनो दङ, मानोना बरफ दैमाफोरा गोख्रैयै आवलिगासिनो दङ। जिंगासिनो गोनां बाथ्राया बेनोदि 76% बिलोफोरा जोबथा मरेन बरफ दैमाफोरजों सोमजिनाय सरासनस्रा बान्दोफोरजों होथेजानाय, जाय जोबोद दिदोमथि गैयै आरो जायखिजाया समावनो बायनो हागौ। 2023 मायथाइयाव सिक्किमनि खोला लनाक बिलोआव गावस्रानायजों 50 मिलियन घन लिटार दैया बोहैखारलांदोंमोन, जायजों गं 15 दालां आरो मोनसे दै मोब्लिब बान्दोआ बोहैलांदोंमोन आरो बेनि फिथाइ महरै 92निबो बांसिन सुबुंफोरा जिउ खोमानांदोंमोन। थाखो 5 आरो मेट्रिक आनजाद उथ्रिसार जागोन फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब। गोनांथि आरो मोजां खाबुफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ होनो नोंथांमोनखौ नेनानै दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझारआ। 2024 इं मायथाइयाव क'क्राझार थिथागुरि समबाय मावख'नि साखाथियाव गोदानै गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजोङाव आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजों आरो इंराजि बिजोङाव मुं थिसननो हागोन। बेनि थाखाय आर'ज बिलाइ आरो फान्डुलिपि बिलाइगासिनो दङ। 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरनि थाखाय आखा-फाखा आरो रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स, कमार्स एन्ड आर्टस मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनानै बायदि बिथिंजों सोरगिदिं जौगाखांनाय लाबोनो साखाफारा क'क्राझारनि थिथागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमिया। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननोब्ला बाङाइ बेसेनाव मुं थिसननायनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गाहायाव होनाय माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन। इंराजि सोलोंनायनि खाबु, साखोन-सिखोन थाखो खथा, बिजाब बाख्रि, BPL थाखोनि फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसननायाव 20% मासुल रेहाय होनाय। बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय, मान्थलि मक टेस्ट, जिउ राहा दानाय बायदि गियानलु आयदाफोरनि उफ्रा सोलोंफारिफोरनि खाबुफोरखौ मोननो हागोन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जामुं आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुफोरखौबो मोननो हागोन। बिदिब्ला गोबाव खालामाजासे नोंथाङाबो बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाबैनो मुं थिसननायनि थाखाय सुलाद लादो। आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 6000349997 एबा 7638008149 एबा 6003494371 आव फोनांजाब खालामदो।